आबैया बेमारि आं मावनानैबो जाहोनो हाया आरो दांनानैबो जाहोनो हाया माइरंबो गैया जानो फैसाबो गैया फरायनो गोसोथारमोन आङो दायो सरकारि स्कुलावनो थाङो पेन्ट गिजि गस्ला गिजि गाननानै गिदिर गोलावफोरा फरायनायनि थाखाय एसेफोर सहाय हरोबा नायहरोब्ला मोजां जागौ फरायनायखौ साक्सेसफुल जाहोनो हाला सेथियावनो गासैखौबो खुलुमबाय गासैबो आर'नाइ रादाब निउस नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे माजुलि बस्ति होननाय गामियाव दंफैयो जों बेयाव गोबां समनिफ्रायनो मोनसे दुखुथिया न'खरनि बेलायाव जों खोनाबोबाय थादों जायनि न'खराव सानै फिसौलाया दिनै फरायनाय एबा स्कुलनि बा जानाय लोंनायनि एबा गोदाव सोराव बिफा गैया बिमानि जों न'खराव दंफैयो जों बे न'खरनि जों सोमोन्दै मिथिना लादिनि मालायफोरनि स्कुलाव थांनायफोरखौ बिमा बिफा दोनलांनायखौ आं बिखा गावो नायनानै UN डन बस्क'आव थाङो आंनि आबैया बेमारि आं मावनानैबो जाहोनो हाया आरो दांनानैबो जाहोनो हाया ओमफ्राय आंहा आगै दं आं जाहा माइरंबो गैया जानो फैसाबो गैया आं जाहा बिमा बिफाबो गैया फरायनो गोसोथारमोन बिनिखायनो आं फरायनो हाथाराखै गिदिर गोलावफोरखौ जोंनि आबै आंनि आगैनि थाखाय गिदिर गोलावफोरा फरायनायनि थाखाय एसेफोर सहाय हरोबा नायहरोब्ला मोजां जागौमोन बिमाबो गैला बिफाबो गैला आङो दायो सरकारि स्कुलावनो थाङो पेन्ट गिजि गस्ला गिजि गाननानै मानसिफोरनि गाननानै बिमा बिफा दोनलांनायखौ बिखा खालामो आङो दायो बिमाबो गैला बिफाबो गैला आं दायो आबैजों आदाजों आंजोंल' दङ दायो रावबो गैया मा होनो